वाव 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 बर' सिख्लाफोर माने गुबुन हारिनि गुबुन जातिनि जुनथुनाखि फांसन जादों बेयाव एसेबांखिनि बुलायलायबाय आयौ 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 मेलेम गैया नामा कलथा गैया नोंसोरसो दा भाइराल जालांबाय माथो बुंबावनो आरोना लोगोफोर जों बुंनाया जेबोआनो जाया खिब्रमान जाना उरैगोन आं नोंखिया So hey guys, welcome to back my YouTube channel Gormar Official नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायहरनाय जाबाय बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै आसा खालामो स' आरो जाय गोदान बियो थाबैनो साबस्क्राइब खालामना लागोन होननानै आसा खालामबाय आरो जेसेबांखिनि हायो लाइक कमेन्ट शेयार खालामना हागोन होननानै आसा खालामबाय स' बिदिब्ला लेट्स स्टार्ट गाइस माथो बुंबावनो आरोना लोगोफोर नोंथांमोनाथ' भिडिअखौ नुखाबाय जानो हागौ आं क्लिपखौ ससे लागायना होबाय सिगाङावनो स' लोगोफोर माने गुबुन हारिनि सिगाङावहा जोंनि माने बर' सिख्लाफोरा दख'ना गाननानै माने गावनि जातिनि बर' दख'ना एबा जोंनि ट्रेडिशनेल ड्रेसखौ गाननानै माने गुबुन हारिनि मोनसे फांसन खुंनाय जायगायावहा एसेबांखिनि बुलायनाय सोलायनाय माने मा बेफोरो मा नुनो मोनखो नाथाय दा बे भिडिअखौ सोर जोंनि बर'आना ना गुबुन हारिनि मानसिया बे भिडिअखौ माने भिडिअ बानायखुमानानै बिसोरनि बुलायनायखौ भिडिअ बानायखुमानानै आपल'ड खालामखो बा भाइरेल खालामखो दा बेखौ दा बिसोर बुजिनांगौ जेसेबांखिनि बुङो अब्लाबो बुजिनायाव गैया बिसोरबो माबायदि जागोन जोंनि बर' हारिनि सिख्लाफोरा मा जाजोबखो माने मा जाजोबखो आरो मा जाजोबमारखो जेसेबांखिनि खोथा बुङो एसेबांनो माने इय'सो जाबाय थायो आरोना बिसोरो एसेबांखिनि बुङो एसेबांखिनि बुजायो आरो माने बिसोरनिया माने बुलायलायनायनि प्लाना मा आरो बेफोरबायदि बुलायलायनाय माने गुबुन हारिनि माबायाव थांनानै ट्रेडिशनेल ड्रेसफोरखौ गाननानै थांनानै बेफोरबायदि बुलाय सोलाय आरे भाई मा बुंनो आरोना बेफोरखौथ' बेबायदि खामथावना नङा ओमफ्राय लोगोसे आरो जोंनि बर' सिख्लाफोरा जेसेबांखिनि होबथायो एबा बादा होयो एसेबांखिनिनो माने बांसिनसो मानि थाखाय बांसिन खालामो माने सिख्लाफोरनि माबाया माने एसे गरमद्राय नामा बिनिखायनो माने बांसिनसो आरोना पुरा फुल पावार आरोना बिसोरो बिनिखायनो माने सासे सानै नङा माने साथाम साब्रै एक्सेन्स अनलि बेबायदिसो जायो आरोना बेनि थाखायनो माने दा दामलायनाय जाबाय आरोना बिसोरो बेवहा वाव बरिया दे बरिया बेबायदिनो जानांगौ ना बर' सिख्लाफोर आरोलाय माथो बुंनो आंनि मथेबोलाथ' आं साननाय बायदिब्ला दा जों बुंनो थांनांगौ मा जेसेबांखिनि हायो बर' सिख्लाफोरा फाल्थु जा एबा जोंनि बर' सिख्लाफोरा गुबुन हारिनि सेंग्राफोरजों खार बेबायदिसो बुंनांगौ ना अब्लासो माने उल्था बुजिनानै उल्था जायो आरोना उल्था बुंब्लासो माने खोथाया सैथोआव फैयो आरोना दा बे लाइनावसो थांगासिनो आरोना जोंनि जुनथुनाखि बर' सिख्लाफोर बा बर' हिनजावफोर खायफाखौ दै माने जाय जागासिनो बेखौ बिसोरखौ बुंदो आं हले डाइरेक्ट बुंखायो आं हले रावजोंबो एगेन्स्टनि खोथा नङा आं खिन्थु जा खुगायाव फैयो बेखौनो दांनो हायो खिन्थु दै आंखौबो आरो गाज्रि मोननानै लाब गैया आं नंगौखौसो बुङो आरो रायजो राजायाबो नुखाबायबो थानो हागौ आरो नुबायबो थायो बेनि थाखायसो आं माने डाइरेक्टलि पइन्ट दांखायो खिन्थु आं मालायफोरबायदि नंखाय बाखाय बुंनो रोङा आंलाय सिदा मानसि सिदा बुंखायो आरो लोगोसे जोंनि बर' सिख्लाफ्रा ओरैबायदि माने मा बुंबावनो सिगारेट सोबनायखौ नाय आयौ सिगारेट सोबनायखौ नुयो आं सानसे थांनानैथ' आं नुनानै डाइरेक्ट बर' सिख्लाखौ सोबाना हैदो ना जि जाबा जागोन होननानै बुहैदो आं डाइरेक्टनो नोंसोर नुमा नुफाया बेबायदिखौ आखल फोरोंदो नामा होननानै आं डाइरेक्ट थांनानै बुहैदो खिन्थु दै बेखौ आं भिडिअ क्लिप लागौमोन खिन्थु अननानै माने भिडिअ क्लिप लायोब्ला माने जोंनि बर' हारिया बदनाम जायो एबा भाइरेल जालाङो होननानै आं मोनथिना मोनो बेनिखायसो आं बे सिख्लाखौ बुनायखौ भिडिअ लायासै ओमफ्राय लोगोसे बे सिख्लाखौ आं बुजायनायखौ भिडिअ लायासै अब्लाबो जेसेबांखिनि बुंनायावबो माने दिनै जोंनि बर'फ्रा बुजिनाय गैया साननाय गैया हनाय गैया आयौ मा बिमा बिफाया जोनोम होयो माने बिमा बिफानि जोनोम होनायनिबो जेबो गोरोन्थि गैया नाथाय बिमा बिफायाबो सामलायनो रोंनांगोन बिमा बिफायाबो बुंनो रोंनांगोन अब्लासो बुजिगोन जे मानिगोन फिसाजोफ्रा ओमफ्राय जेसेबांखिनि हायो गुबुन हारियावहा दोनहरनाय गुबुन जायगायाव दोनहरनाय बा टाउन सहराव दोनहरनाय जोंनि बर' सिख्लाफोरखौ बेफोरबायदिखौ माने मा खालामनांगौ बिमा बिफाया सप्तासे बा मास मोनसेनि उनावहा बिसोरनि रुम बा बहाबा हाबनानै एसे चेक खालामहैबाय थानांगौ बिसोरनि रुमफोराव थांलाय फैलाय खालामबाय थानांगौ अब्लासो माने बिथांमोना मोजाङै थायो बा रुमफोरखौ एसे चेक खालामनांगौ मा दं आंनि फिसाजोआ माबायदियै दं आंनि फिसाजोआ माबायदि जानानै दं बेफोरबायदिखौ
बिमा बिफाया माने सिकिन खालामबाय थाब्लासो गावनि फिसाजो बा फिसालाफ्रा माने मोजां थायो आरोना मोजाङै बिमा बिफाया नायहैलाय फैलाय खालामबाय थाबा माने अब्लासो एसे स्ट्रंआव थायो आरोना बिसोरबो आंथ' बारा गोबाव भिडिअखौ बुंनो थाङा लोगोफोर बारा गोलाव भिडिअ बुंबाबो नोंथांमोना नाया आरो जेसेबांखिनि हायो लोगोफोरनो फोसावना हो भिडिअफोरखौ अब्लासो गासैबो बुजिगोन गासैबो मानिगोन आं बेखौनो सानो लोगोफोर नोंथांमोना मा साना आं जेबो मिथिया आं जुदि गाज्रि खामानि मावदोंबा गाज्रि खामानि बुंदोंबा गाज्रि खोथा बुंदोंबा आं गासैनिसिमबो निमाहा बिनाय थाबाय बिनिखायनो लोगोफोर गासैबो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जेसेबांखिनि हायो शेयार खालामनो हागोन होननानै आसा खालामबाय स' बिदिब्ला लोगोफोर आं भिडिअखौ बेसेबां फोजोबबाय थेंक इउ फर वाचिं फ्रम